आनलायबाय नामा आदा माथो नायथिं था खालामबाय थाखो फंबाय बे नोंदाया जौ फाग्ला जानो हागौ अब्लाबो नालेंखरा थिग दं दिहुनदो फंआ बेबो आंनिमोन फंबाय गोदो मा खालामनो फंबाय जौ लोंनो गरसेबो फैसा गैथारिखाय 300 थाखायाव फानदोंलै आं बेथ' जाबाय आदा दा जोङो थांनांगौआलाय बहाथो दंबावो आरो बेलाय फंबाय बेबो आंनिमोन जौ लोंनायखौ फानलायबाय नोङो नङा फंबाय बे जौ लोंनायाव फाननाय जायासै बै नोमबाजैनि मोदोम गोरलैयाव फाननो गोनां जादों फंबाय नाथाय नोमबाजैनिनो नामा गोग्लैदों खावसे राङा बै मोखोनागुरियाव लावगावआव बाजै जुजाय फाग्लिनायाव जौ बाख्रियाव दं जाबाय खिन्थाबाय थानांला फैदो जों जेराव थांनांगौ फै दंबावो फंबाय माब्लाथो मोनहैगोनब्रा बेलाय फंबाय बियो बेखौबो सानफ्रोमबो लोगो मोनब्लानो जौ लोंहो नै बिखौ नागदाबला होनानै लाबायब्रा हेलमेट गैया सार साबिया सार आंखौ सिनायासै नामा आं दि माइनावमोननाव नोंसोर जौ लोंफालायग्रालाय जौ लोंदों नों एसेल' लोंदों सार फैसा दोद सरि सार दिनै खेबसेखौ नागारदोब्रा सार थांदो होथेग्राखौ नारखोदो मोनामनायाथ' लोंनायानो मा जादों बेयाव जौ लोंदों नामा मोनामदों सार बारे हागौ उननो नागिरबा अनजाया ओमफ्राय नोंसोर बबेनिफ्राय फैदों जों हजों गामिनिफ्राय फैदोंमोनलै सासे मानसिनाव नागिरफैदोंमोन खौनो एसे आन्दायरोंबाय अजा गायनो फैदोंमोन अजा गायनो बे रोंगौ आं रोङा अजा गायनो रोंगौ आं हायो होमबाथ' बिबो आंजोंथ' नोङो थाखायनो जारला जासिगोनलै फै जोंहा न'खरसे मानसिनो हाबथारबावनांगौ सार बा सासे खुदिया बिमा नायदाव गाबबाय थायोनो नोंनि थाखायनो जों जारला जासिगोन दे
फै फै दे दे नै दसे सानै बिसोर माबा सार नै बिसोर आदामोनहा अजा रायनो रोंगौनो नै दा बे फैनाय समाव लामायाव लोगो मोननानै आं बिसोरखौ लाना फैदों सारादि बुंबाय थायोमोन सिगाङाव जे सोरबाफोर अजा रायनो रोंगौब्ला बिसोरखौ इन्टारभिउ लागोन होननानै दा बेखायनो सारा बिसोरखौ इन्टारभिउ लालायदो दा सिनायथिखौ होदो आदाया मा मुं फुग्ला नार्जारि आरो नोंनिया आंनि नामखौ नारजि गोरान होनो बबेनि सार माबानि माबामोन माबा ओजों आमजुलि साइडनि अजानि रोंगौ औ अजा गायनो रोंगौ सार बे रोंगौ सार आं रोङा आं बेजों ओरैनो थाफायोल' जा रोंगौ बे बिथाङानो आदायानो रोंगौ आं रोङा नाथाय गाइखेर जायालासिनो बिमानि मोखां नायदाव नायदाव खुदिया गाबबाय थानायखौ हायो आं सार बिनिफ्राय बे जरा गैयिया सार माने बे जरा गैयिया हाबा होनाय अ बे हाबा जानाया आच्छा लाइभ स्टुडिअ लाना थां बिसोरखौ निउस रुमाव लाना थां बेनिफ्राय आं थांगासिनो दङ मतलब बेन्दों बोनला गोजा बाक्सायावसो हाबबाय नामा नुदोंना लाइभआव थांगोन माने जों दा रायलायबाय थानायखौ मुलुगनि मानसिफ्रा नुजोबगोन थिग दं जोंनि रायलायनाया लाइभआव थांगोन दै 9 8 7 6 5 4 3 2 1 0 बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दा समाव जों हांख्रायनानै लाबोनो हादों सानै बर'नि अजा सासे बर'नि अजा आरो बिनि लोगोआव थाफाग्रा लोब्बायारि बिथांमोननि मुङा जाबाय फारियै फुदला नार्जारि आरो नारजि गोरान जों बिथांमोननो बरायनाय होदों खुलुमनाय होदों फुदला नार्जारि खुलुमनाय होदों आरो नारजि गोरान आंनिया नारजि गोरान सार आच्छा बिराद गामि गोथौनि जादों बिथांमोना गामि गोथौआव थायो आरो गामि गोथौनिफ्राय टाउनाव फैदोंमोन जोंनि सासे रिपर्टारा मोननानै लाबोदों आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों बिथांमोननि रोंगौथि एबा बर'नि अजा रायनाय बेखौ फोरमायनो नागिरदों गिबियावनो बिथांमोननि सिनायथिखौ गावसोरनि खुगाजों लानो नागिरदों थिफुदला नार्जारि नोंथांनि मुं नोंथांनि न'खर आरो नोंथांनि जोनोम बेफोरखौ बुंना लादो आरो दा समाव नोंथाङा माबोरै दङ नोंथांनि न'खराव खुलुमबाय आं आमथेखानि न'खराव मोजाङै दं मोजां दङब्लाबो मिरामिस जायो आरो माने हिनजावा आंहा सासे खुदिया सासे दं सासेल' हिनजावखौ मोनदों मोजां न'खरनि मोनदोंमोन महरजों गुनजों थिगबो नाथाय आंबो मोजांमोन सार आंबो मोजांमोन माने आइ आफाया आंनो धोन सम्पतिखौ गारसोजोबना होलांदोंमोन नाथाय गाज्रिया मोनसे उन्दैनिफ्रायनो सोलिबोदों गाज्रि लोगो मोननानै
दिनैबो जौ लोङो गाबोनबो जौ लोङो लोङैनो हा हु फानजोबना लाबायलै दा बेफोरबादिनो थांजोबबाय जुमिदारनिफ्राय हाजिरा मावग्रासिम थाहैबाय आङो Oh, very sad. हिनजावा बुङो मोजांथार नालाय आखलाबो मोजां दा अनलायनाया गोरोबा जाहां जादों मानो होनब्ला आं जौ लोंनायखौ सुखुवा आंहा हजों लोङाबा थानो हाया हिनजावा जौ लोंनायखौ गारोब्ला न'खरा एसे फोसाबजासिगौ खोमा ओरै साननानै माब्लाबा बुङो खोथाखौ जोबोद दुखुनि बाथ्रा जे जोबोद माहाजोन होनना बुंनाय जादों आरो जौ लोङै बिथाङा गावनि सम्पतिखौ फोजोबना लादों होनना बुंनाय जादों दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जे जौआ माबायदि खालामो आरो दिनै चिपुदला नार्जारिनि अबस्था गाज्रि बेखौ बुंनाय जादों आरो न'खरा गावनो लामायाव थांगासिनो दं बेखौ बुंनाय जादों आरो जों मोनथिबावनि नोंथांनिफ्राय जे नोंथाङा अजा रायनायनि बाथ्रा बुंदों दा अजा रायै नोंथाङा जिउ खांगासिनो दङ बेखौ नोंथाङा बुंदों सुबिदाफोरा गोरोबब्लासो बे खामानिखौ मावो सार आच्छा जोङो नोंथांजों दा रायलायबावगोन आरो नोंथांखौ जोङो अजा रायनायनि मन्त्र गायहोगोन दा जोङो फैनि मा मुं होनदोंमोन नारजि गोरान बसुमतारी ओरैनो नारजि गोरान होनबानो मिथिजोबो आंखौ आं ओजों फाथाबारिथिङैनि आमथि खाथिनि आंनियाबो ओमफ्राय ओरैनो उपाधिया गयारिमोन आरो नारजि गोरान गयारिमोन ओमफ्राय नारजि गोरान होनबानो आंखौ मिथिजोबो सार संसाराव दा आं हारसिङानो बुंजायो बिदि दंमोनबाबो बे गेजेर ससेयावनो थैनानै थांबाय आं दा बालन्दा आरो ओरैनो बालन्दा थारमाने गथ' गथायबो थालाङाखै आङो दा बे आदाजोंनो आङो खामला हाजिरा मावफायो ओरै आरो जेरावबो आं बिथांमोना बे आदाजोंनो थांफा फैफा खालामफायो आरो अजा रायनायखौ आं रोङा आदाया रोंगौ आं बिथांजों थांफायो आदाजोंनो बेखिनिल' दा जोङो खोनासंनि अजा रायनाय बर'नि अजा रायनाय जाय अजा रायनायनि गेजेरजों मुनुस मायानि लोमजा साजाखौ फोसाबगासिनो दं एबा थैनायनिफ्राय उदां मोनहोगासिनो दङ नोंथाङा दा मा मन्त्रखौ रायगोन मानसि जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौ उदैयाव खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खमायनांगौ गुरु मानसि जानानै गुरु बे फिसानि उदैनि बिसखौ उदैयाव खमायनांगौ हान्थुनि बिसखौ हान्थुआव खमायनांगौ खर'नि बिसखौ खमायनांगौ गुरु खुदै रेजेलाय लांबाय सुस्लेमनानै ला दंबावो जोब्बाय सार बेजोंनो थारमाने बर'नि अजानि मन्त्र गायनाय भगबाननि सेरसिम लाङो आरो बेजोंनो गथ'खौ आहार जाहोनानै एबा आहारखौ मोनजाहोनो हानाय जायो आच्छा आरोबाव जरा गोमानाय एबा हिनजाव मोननो रोङि एबा फिसाय मोननो रोङिफोरखौ जरा लगायनाय दङ सार आच्छा दे खुदै रेजेरगोनलै सारनाव हस्ती জলহস্তি কন্যা রূপে মানব জীবন লয় আগে বলছিলাম বিড়ি বলছিলাম তোর ধাত বলছিলাম কামরূপর খামায়ের আগে পদম করিয়া আতর মাথা ফু ফু रायजो राजाफोरा नायगासिनो दङ लाइभ स्टुडिअनि गेजेरजों लाइभ हाबाफारि नायगासिनो दङ आरो जों उन समाव लोगो मोनलायफिननायनि मिजिं लानानै दिनै हाबाफारि फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय